हेलो सोनाफोर गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामो दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै सोनाफोर ओखिफोर दे भिडिअआ दिनै एसे उल्थां फाल्थां जासिगोन दे सोनाफोर ओखिफोर मैयानिबो दं नालाय मैया आंनि हासबेन्डनि दिल्लीयाव थांनायनि बिनिबो दं ओमफ्राय दिनैनिबो दङ नै आं लामायावनो बरायलांबाय नोंसोरखौ सोनाफोर ओखिफोर भिडिअखौल' नोंसोर जोबजासिम नायलांदो अननानै जायफोर आंनि चेनेलाव नायगिरि बिथांमोन बिसोरथ' अरायदिन नायखायो जाहैबाय सोरबाफोर चेनेलाव गोदानै हाबोबा अननानै साबसक्राइब खालामहरथारदो दे प्लिज सोनाफोर ओखिफोर थ' बिदिब्ला मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे गोनो गोथो साननो नाङा उल्थां फाल्थां साननो नाङा दे भिडिअखौ मैयानि दिल्लीयाव थांनाय ओमफ्राय दिनैनि गथ'फोरनि चिलड्रेन दे बेखौबो आं दिन्थिहरगोन दे आंनि ओंखारनाय थांनाय जानाय बेनोसै सोनाफोर ओखिफोर दे भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे मादैया सोनाफोर हेल' रायजोफोर नै आंना हासबेन्डआ दिनै दिल्लीयाव गाखोगोन दे बर' थुनलाइ सान फालियो नालाय 16 नभेम्बर बेहा फोरोंगिरि हिसाबै बिबान दं नालाय बर' साहित्य सभायाव लेङाइ नेहाथारि हिसाबै बिबान दं नालाय बेहाबो थांनांगौनि बिबान गोलैदों सनाफोर दिनै नर्थ इस्टजों गाखोसिगोन क'क्राझाराव बिसोरो फ्रि मोननायजोंबो थाङासै गावबागाव थांसै होननानै फरायसालियाव थांग्रोबाय दाना नै फरायसालियाव थांनानै फैनानै नै दा बिदिं पत्र जुफैबाय दे सनाफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ थाङाबाबो जाया बिबान मोननाय हिसाबै थांनांगौ जाहैयो फरायसालिखौ सुटि लानानैब्लाबो नै मालाय सारा जोंना आइरन होजोबलायथारदों मालाय गावनि फेनखौ आंनिखौबा होना होआ दे रायजोफोर गावनिखौबा आं दाबसेयाव थांबा आंनिखौबा होना होलायलाया गावहा मालाय सका आइरन होजोबदों नै बड'लेण्डनि गामसाबो लाखाबाय नै बर'नि नालाय आर'नाइखौसो अफाय सोखो आर'नाइया नों माबायाखै आर'नाइखौ माबाथ'वाखै बिसिना सादर सबाय सनाफोर नै आर'नाइखौबो सोनोसै बाहायनो आङो आर'नाइ लाबाय आरो मोनसे लाखायो ना मायो नै गान्दुबो लाबाय फामनि आरो माखासे दंबावो सोबावनांगौ दंबावो सेन्देलाथ' नै बाहाय सोबाय नै मालाय इन्दि जिनि खटआबो दहाय नागिरबाबो मोना उफाय सोनानै दोनखो गावहा उनाव स्कुलाव थांनानै आंहा नागिरबाय उनाव मोनबाय नै सुनानै एसे हुजु जादों आइरन होनो नागिरदों दे रायजोफोर गावनि हारिनि नालाय थाङाबाबो जाया फरायसालिखौ सुटि लानानैबो थांनांगौ जायो रायजोफोर आंबो थांदों नंदोंमोन सनाफोर दा आंहा थांनाय जायासै थांबाबो आङो देहायानो सुग गैखाया टिकेटखौ केन्सेलसो खालामफिननाय जाखानांगौमोन सनाफोर सोरबा फ्लाइटजों थांबाय सोरबा माजों थांबाय लोगोफ्रा बेहाबो थांनो नंदोंमोन नाथाय गावनिफ्राय गिदिरसिन सिनियरफोर दंना बिसोरखौ गारनानैबो थांनो बाबाय बियो ओंखायनो नै सनाफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ दा नर्थ इस्टजों गाखोसिगोन दे सनाफोर लाल साहा जानबाय नै रायजोफोर गाइखेरबो गैला न'आवबो गाइखेराबो मोनथ'आनो दासो मोनहांहां बायनानै लाबोनायबो गैला बेखौनो ज' लोंनोसैनो लाल साहाखौनो आंथ' लाल साहाखौनो लोंखायो जाहैबाय लाल साहाखौनो गोथाव मोनो सनाफोर ओखिफोर आंना हासबेन्डआ थांनायनि रेडियानो जाबाय हनै बेगाना हरदो सनाफोर जि गिदिर जाबाय दुमब्रां दैखांलायनो हाला दे खम्बल सोबाय बायदिसिना मा खट सट सोजोबखोथाय दंनाय माने गान्दु सान्दु दहाय सोनायनि अनगायै आरो सोदेरबावबाय नै गिलिर जाथारबाय गोजां बोथोरनि थांनाय नालाय बायदिसिना गुदुंबो लानांगौ गुसुबो लानांगौ जाहैबाय रायजोफोर ट्रेनाबो दिनैबो लेट जालायबाय बाल मानोबा मानि थाखाय लेट जाबावखोथाय ना लाइन बानायदों ना मादोंथाय बरपेटा मोनफैबायमोन दा बरपेटा मोनफैबासो क्लियार फैसिगोन लाइना बाहायथ' क्रसिं थरसिं गैला नालाय लाइन बानायनांगौबो गैला मोननै लाइन जाहैखाबाय बरपेटासिमाथ' दा 5:30फोरबासो हाबफैसिगोन खोमा क'क्राझाराव मालाय गावनि फोरोंगिरिफ्रा लोगोफ्रा फैजोब्बायनो लेंहरगासिनो दङ बेहा न'आव थाबावनो होननानै थागासिनो दं नै दा ओंखारलांसिगोन रेडियानो जाबाय बेगानो जि गिदिर जाबाय ट्रिसा नै मालाय आयं बाबाना नै बेगा नै थांफैलाय थांफानो नोंबो मा थांफानो बाबायाबो थांबावनोसै नोंसिनि बाबाबो गैला बाबा मोनहा सोर मेथाइ होबावनोहाय नोंनो दे थांगासिनो बिबोनां गेजेरा दोनलांसिगोन दे सनाफोर ओखिफोर नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ
नै रायजोफोर बेग लानानै नै दुमब्रांब्रां बेगानो बेसेबांबा गिदिर बेगानो गिदिर जाथारबाय थांनो नै स्कुटियाव दैखांबाय बिबोनाङा दोनलांसिगोन रायजोफोर आंहाबो टाउनाव थांसै रायजोफोर नै जोंना बिजायंजों फिसाजोजों चिल्ड्रेन डेआव थांनो ओंखारबाय गावसिनि फरायसालियाव ट्रेडिशनेल ड्रेस थांनांगौनो रायजोफोर गावबागाव ड्रेस गावबागाव हारिनि बयबो गावबागाव ड्रेस गाननांगौ ना मामि बर'आ बर' हारसाया हारसा ना नोंसोर माबायाव डेन्स खालामनायाव माबा लायासै ना बाहागो लायासै मालाय मोसानायनि माबा हो मोसानाया ओंखायनो नोंसोर लायासै दे मोजाङै गावबागाव ड्रेस ओमफ्राय नोंसोर गारियाव जिरायलांनो हागोन ना हाया बाइकआव हो हायोना दे रायजोफोर नै मादैया ओंखाम जालांसै फिसाजोनि खब'सेसो दौहरबाय चिल्ड्रेन डेआव थांनायखाय नै आंबो जानोसै दे रायजोफोर जानानै ओंखारलांसै मादैयाबो हाखु दाखु जाथारबाय दोनलांग्राबो गैबावा दिनै फिरफिलिजोंसो थांनांसिगोन आं रायजोफोर बन्दे भारत होबथाबासो मोनहैसिगोन आङो ब्रह्मपुत्रखौ फुंनि टाइमावबाथाय हास्लाबा रायजोफोर जाबा जुबा बेजों जालांलाबायनांगौ ओंखामानो खहाबा जाबावोसो पापर लांदो हनै लांबा पापर पापर दङ पापर माखासेफ्रा ओंखाम जालांनाङैखाय आलुखौ एवासै रायजोफोर ओंखायनो हनै बियायं हौवाया आन्दायबाय बिस्राबो ड्रयिं कम्पिटिसन नोंस्राबो ड्रयिं कम्पिटिसन ना फाद' ड्रयिं कम्पिटिसन दिनै ड्रयिं आखिनांगौ हा आर्ट कम्पिटिसन आदर्श बिद्यालयनिया आर्ट कम्पिटिसननो बिसिना सनाफोर ओखिफोर नै मादैया थांनो ओंखारबाय गामियावनो फिरफिलि लाखिखाबाय दे मादैया दै बथल बावबोलायबाय नै मादैया रायजोफोर बेबायदिनो बावो माबा मोनसे सानबा मोनसे उल्थां फाल्थां जाजोबो नै प्लास्टिकआव सोनानै लाबाय आङो बेग मोननै मोनथाम लाबाय थाला ओंखारबायानो मादैया फिरफिलि मोनखाबाय जायगायावनो गामिनिनो लाखिबाय लांगोनायावनो गाखोबाय नै मादैया फिरफिलियाव थांसै
औ थ'दो मादैनि भिडिअ'आबो एसेनोसै सनाफोर आं बाहायनो दोनथ'नाय जासिगोन दे बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन दे फिरफिलिजों थांगासिनो दं मादैया